नैजिबाथि रैनामथि रंजालि बैसागु फोरबोनि रुफाथि मायथाइ फालिथाया दिनै खुंफुं जाबाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय महरिपारानि बैसागुसालि नब्लाङाव महरिपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंगा 25थि रैनामथि रंजालि बैसागु फोरबोनि रुफाथि मायथाइ फालिथाया 5 आरो 6 बैसाग एबा 18 आरो 19 एप्रिल साननैनि हाबाफारिजों दिनै गाजा गोमजायै खुंफुं जाबाय। महरिपारा दख'रा एबसुनि बानजायनायाव खुंगा 25थि रैनामथि रंजालि बैसागु फोरबोनि रुफाथि मायथाइ फालिथायनि दिनैनि जोबथा सानाव फुंबिलियाव हारिमुआरि हानजा सुनाय हाबाफारि जानानै थाङो। बे हारिमुआरि हानजा सुनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि सनाराम बसुमतारिया। खुंगा 25थि रैनामथि रंजालि बैसागु फोरबोनि रुफाथि मायथाइ फालिथायखौ महरिपारा दख'रा एबसुनि बेन्दोंआव थानाय गासैबो बर' गामिनि रायजो राजाफ्रा दिनैनि बे हारिमुआरि हानजा सुनाय हाबाफारियाव बाहागो लाफैयो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बर' माहारिनि आसारखान्थि हारिमु आरो दोरोङारि दामजु धोरोम फुजिनाय बायदि बिथिंनि सायाव दिन्थिफुंनाय जायो। बेनि उनाव खुंखा जानाय बैसोगोरा सुबुंफोरनि बोर लानाय आरो मान बावनाय हाबाफारि आरो गेवलां बैसागु मोसानाय बादायलायनाय हाबाफारिबो खुंनाय जायो। खुंगा 25थि रैनामथि रंजालि बैसागु फोरबोनि रुफाथि मायथाइ फालिथायनि हारिमुआरि हानजा सुनाय हाबाफारिनि सोमोन्दै महरिपारा दख'रा एबसुनि आफादगिरि फैलाव दैमारि आरो बानजाय आफादनि मासिगिरि नबिन नार्जारिया खौरां बिजोंनि सिगाङाव मा फोरमायदों मिन्थिना लानि। महरिपारा মানে অঞ্চলৰ ৰৈনামতী বিহু কমিটিৰ উদ্যোগত আজি 25তম বাৰ্ষিকী। এই বাৰ্ষিকীত উপস্থিত হোৱা সমূহ আমাৰ সংগঠন বাথৌ সংগঠন এপছুৰ কৰ্মকৰ্তা আৰু আমাৰ ৰাইজে ইয়াত পুনৰুত্তমে যোগ দিছে। গতিকে আমি এই এইখিনি যিটো ৰূপালী জয়ন্তী, এই ৰূপালী জয়ন্তীটো আমি পাতিবলৈ হাতত লৈছোঁ। আমাৰ এইটো 25 বছৰীয়া। গতিকে এই 25 বছৰীয়া আমি ৰূপালী জয়ন্তীৰ যোগেদি আমি পাৰ কৰিব বিচাৰিছোঁ। গতিকে আমি ৰাইজৰ সহযোগ বিচাৰিছোঁ। আমাৰ যিহেতু এই সংগঠনটো এপছুৰ আণ্ডাৰত হৈছে, গতিকে সমূহ ৰাইজে ইয়াত যোগদান দিছে। সকলোৱে আমাৰ ইয়াতে কাৰ্যসূচী যেনে যোৱাকালিৰ পৰা আমাৰ পতাকা উত্তোলনৰ পৰা আদি কৰি সাংস্কৃতিক সন্ধিয়া মানে প্ৰতিযোগিতা লৈ পেলাই আজি দ্বিতীয় দিনৰ কাৰ্যসূচী। এই দ্বিতীয় দিনৰ কাৰ্যসূচীত আমাৰ এতিয়া মানে সাংস্কৃতিক যাত্ৰা আৰম্ভ হৈছে। এই সাংস্কৃতিক যাত্ৰাৰ জৰিয়তে আমি সমূহ ৰাইজক এটা দৃষ্টি আকৰ্ষণ কৰিব বিচাৰিছোঁ আমাৰ বৈশাগু পৰ্বটো লৈ পেলাই। গতিকে সমূহ ৰাইজে ইয়াতে সহমৰ্মিতাৰে ইয়াতে যোগদান দিব বুলি মই আশা কৰি মোৰ চমু বক্তব্যটো সামৰণি মাৰিছোঁ। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जा खुंगा 25थि बैसागु फालिथाय थामहिनबा रुफाथि मायथाइ फालिथाय, बे रुफाथि मायथाइ फालिथायखौ जोङो साननैनि हाबाफारि लानानै खुंनाय जादों। मैया आरो दिनै। मैया जोंहा गिबि सानमोन आरो दिनै जोंहा नैथि सान। आरो बे नै सानाव जोङो गोबां हाबाफारिफोर लादों। मोसानाय बादायलायनाय, गेवलां बैसागु मोसानाय बादायलायनाय, हारिमु मोनाबिलि, लोगोसे जोंनि बर' हारिनि माहारियारिनि जे जोंनि गाननाय जोमनाय दामनाय देनाय जा जोंनि हारिमु बेखौ दिन्थिनो थाखाय जों दिनै मोनसे हारिमुआरि हानजा सुरनाय लादों। आरो बे हारिमुआरि हानजा सुरनायावनो जोंनि ओनसोलनि फोरोंगुरु सार बिथांमोन, महरिपारा बियाब बाथौ गौथुमनि
बिबानगिरि सार बिथांमोन आरो जोंनि रायदाव आफादनि आरो जोंनि मरिपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय मोन 29टा गामिनि रायजो राजा बिथांमोना जोंखौ हेफाजाब होदों। आसा खालामो बर' रायजो राजा बिथांमोना जोंनो बेबायदि अनसायनायखौ होबाय थागोन। जोंनि दखरानि गासैबो खामानियाव बिथांमोना जोंखौ हेफाजाब होबाय थागोन बेखौ जों आसा खालामो। दिनै जोंहा रुफाथि मायथाइ बे रुफाथि मायथाइया खुंनानै जोंनि बे फालिथाया जोबनानै थांनाय नङा। उन बोसोरावबो जोङो बे जोंनि जा बैसागु फोरबो फालिनाय बे फालिनायखौ जों लालांबाय थागोन आरो बे लेखायैनो आं दखरानि जानानै गासैखौबो जोंनि हाबाफारिफोराव मदद आरो सहयोग होनो थाखाय खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।